একতা খালাইছেন যে ত্রিপুরা সারক जों ताबो बाक्सा थानसा अबनो तिनि चिन तिनि जे मेन टारगेट हाइगासिनो ताई आं अबनो कयदमो जोङो तिनि नावनो मिडिया रक बिसिनि आं अबनो सानामो जोङो कयदमो जोङो जे सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारक जों तिनि अब जों एकता खालायजों जे तिनि पार्मानेन्ट सलिउसन हाइगासिनो आलादा राज्य साननानै बागै नग खरकसा खालायजों जत बरमा अंकरै जों तिनि खलकनाय गुबैनो अ त्रिपुरा सारक खानांलाय सबखा और थांनो मुसुखा आलादा राज्य खालायबरा थांनानै मुसुखा बिदिनो जत अधिकार बरक साक्सेस खालामनो जों तिनि अबनो जत बरक जों साक्सेस खालामनो थानाय बनि बागै जों तिनि सुनि जोङो चन्द्र साधु पारिया सारा त्रिपुरानि आरो कलेज है स्पट जों ताबो अब जत जगना तिनि हाजार हाजार बरक जमा खालामनो जों तिनि आबुं जों थांनो साख्लायजा आगोलबो जे दिनै 30 तारिख सेप्टेम्बर त्रिपुरा मथा बरस बिनि नेतृत्वे जों जे 12 घन्टा स्ट्राइक प्रश्न ताबुकसो गोरोसिन बर आइदानि কোনো কেবং মঙ্করেছিন বড় দল দল जों जे फाइनाल जतन तैयार दङ अबन बागै चिन ताबुकारि केबं मঙ্करे पुलिस रगरा जों नायदानि खायदा पुलिस रग सिनारो जता चिन नांकुक माने जता चिन इमारजेंसि गारि रग जों पार खालाय दङ जे जागाव चिनारो दूध गारि कालै गारि एका जों पुलिस रगनि गारि एका एम्बुलेंस अब हायरना दैनो जों जतन प्रग्राम करने ताबुक जरा शांतिपूर्ण चिना बन चले